खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ताखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ताया मैया फुंनि समाव रायजोआरि खोनासंहोनाय एबा जनसुनानि खुंनाय समावनो सासे सुबुङा हरखाबै गाग्लोबदों आरो गाज्रि रावजों रायदोंमोन। बे गाग्लोबनाय जाथाया हादोरनाङैनो दान्थे बिदान्थेखौ सोमजिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे गाग्लोबनाय जाथाय जानाय समाव गिबि मन्थ्रिया गावनि सोरखारि न'नि मावख'आव मोनसे रायजोआरि हियारिं खालामगासिनो दङमोन। आर'ज लानानै फैनाय सासे सुबुङा बे समावनो गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबो। रिपर्टनि बादिब्ला बे गाग्लोबग्रा सुबुङा गिबि मन्थ्रिजों बाथ्रा दान्थेलायनो नाजादोंमोन। बे जाथायनि गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ दायो दिल्ली पुलिसआ खाबाय। तेजपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला तेजपुराव गंसे स्कुल भेन आरो गंसे बास गारिनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। गंसे AS12C1184 नम्बरनि गंसे बास गारिया गंसे स्कुल भेनखौ स्कुलाव फरायसाफोरखौ लांबाय थानाय समावनो बास गारिजों मोगा-मोगि जानायनि जाहोनाव भेन गारियाव गाखोनाय सानै फरायसाफ्रा जोखोम जायो। जाथायखौ खालामखांनानै बास सालायग्रा ड्राइभारआ जायगानिफ्राय खारखोमालाङो, नाथाय जायगानि सुबुंफोरा जाब्रबथाय खालामग्रा बास गारिखौ हमनानै लाखियो। नबकुमार सरन्याया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी एबा GSP दोलोआबो फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय मोनथाम बियाबाव बिजाथि फोसावदों। आफादगिरि नबकुमार सरन्याया क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ फोसावनानै होदों। BPFनि उनाव GSP दोलोआबो BTC बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावबाय। GSPआ गिबि खोलोबाव BTCनि मोनथाम बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि GSPआ देहिरा बियाबाव आथिखालनि गागि MCLA घनश्याम दास, बावखुंग्रि बियाबाव रिदुल दास आरो जमदुवार बियाबाव बनमालि राभाखौ बिजाथि महरै फोसावबाय। घनश्याम दासआ देहिरा बियाबनिफ्राय थामथि खेबनि थाखाय गोख्रोङै जुजिगोन। GSPनि आफादगिरि नबकुमार सरन्याया मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो देहिरा बियाबाव रंजानायनि दोहौखौ नुनो मोननाय जादों। टिकेट मोनफिननायनि उनाव घनश्याम दासआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय बोसोर आरो BTCनि MCLA महरै खामानि मावबाय। बे समस्थियाव दायो बांद्राय खामानि गैलिया। आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ बे खेबाव मावगोन। फेक्टरि बायदि खुलिनानै आइजो आरो खामानि गैजायै लाइमोनफोरनो थांना थानायनि राहायाव मदद खालामगोन। लोगोसे गुबुन मोनसेबो दोलोआ देहिरा समस्थियाव फेक्टर नङा होननानै बुंथिबावो बिथां घनश्याम दासआ। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय गहपुर हालामाव गोबां माखासे जौगानायनि खामानि मावदों बिटिआर सोरखारा। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय लोगो लोगोनो गहपुर हालामाव गोबां माखासे जौगानायनि खामानियाव आखाइ होदों आरो खामानि मावदों CM प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा। मैया गहपुर हालामाव गोबां जायगायाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मोन 15 धोरोम सिबिसालिनो अनसुंथाइ आरो मोन 25 गामिनि लामाखौ सेन्ट ग्रेभेलनि थाखाय गासै मोन 40 जायगायाव बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बे खामानि मावनायखौ लानानै गहपुर हालदैबारि गामिनि रायजो राजाफ्रा CM प्रमद बर'खौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोखौनो मदद होगोन होननानै गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। रायजो बेंगिरिया तिराप ट्राइबेल बेल्टआव रैखाथि होजानाय थाखोआव 8 हारिफोरखौ दाजाबदेरनो थाखाय फोसावबाय। मख'नो गोनांदि तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रैखाथि होजानाय थाखोनि सुबुंफोरनि फारिलाइयाव मोन 8 हारिफोरखौ सोफानाय जागोन होननानै आसाम सोरखारा मिथिहोदों आरो रायजो सोरखारनि बे फोसावथायखौ रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गनायथि होबाय। बे गनायथि होजानाय मोन 8 हारिफोरानो जादों आहम, मरान, चुटिया, गरखा, कच राजबंशी, साहा बागानिया हारि, आदिबासी आरो मटाक। भारत बांलादेश सिमायाव थानाय धुबरी जिल्लानि गलकन्ज थानानि सिंनि लखिमारी बिहुखा गामियाव अर जोंगोन, गामिखौ सावनानै सेवहांगार खालामगोन बांलादेशनि मलबारि आफादा। बांलादेशनि मलबारि आफादनि सोद्रोमाखौ हमोब्ला नोंसोरनि गामिखौ सावनानै होगोन होननानै हुमखि हरदों बांलादेशनि मलबारि आफादनिफ्राय। भारत बांलादेशआव सोमजिदों बे हुमखि होनाय जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बांलादेशनि मलबारि आफाद जायामाति इस्लामी बांलादेशी मुं लानानै आसामनि माखासे सुबुंफोरखौ फन खालामनायनि गेजेरजों आरो अडिअ मेसेजनि गेजेरजों बे हुमखिखौ हरदों। बे जाथाया ओनसोलावनो मोनसे दुंहाव थासारि खालामदों। बेबादि हुमखि होनायखौ लानानै रायजोफ्रा बेनि हेंथायै गलकन्ज पुलिस थानायाव रिपर्ट खालामदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।